Rolling. Action. Hey, burbek. Maku lagi dok. Ala burbek. Nong lagi dok. Pesa dong, nong pesa. Megon sarane maja nolai beta. Aji kalau pesa sesuatu sebentar ya. Pesa kaya macam benar. हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो गोदान भिडिअनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना बेफोर भिडिअफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय स' गिबियावनो दङ बर'नि फेस्ला फाव खालामगिरि फैला मेन्देला दाब्ला बिथांमोननि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ ड्रामा फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअ ड्रामानि मुङानो जाबाय बैसागुआव राजखान्थि स' नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां बैसागुआव राजखान्थि मिउजिक भिडिअ माखासे ड्रामाफोरबो नुनो मोनगोन आरो बेवहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फैला मेन्देला दाब्ला आरो पेरिना बिथांमोनखौ मेथाइखौ रोजाबदों उत्पल दास आरो साबित्री बिथांमोना आरो मेथाइनि रिलिक्स आरो टिउनखौ होदों दाब्ला बर' बिथाङानो स्ट'रि आरो डाइरेक्सनखौ होदों फैला जे बरगयारि बिथाङा आरो प्रडिउसखौ खालामदों दाब्ला बर' बिथाङा आरो बे गोदानै फैनो गोनां बैसागुआव राजखान्थि मिउजिक भिडिअआ फैनो थांगासिनो दङ दाब्ला बर' इउटुब चेनेलनि आन्दारावहाय स' बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बे बैसागुआव राजखान्थि मिउजिक भिडिअखौ एप्रिलनि 2nd, 3rd नङाबा 4 खालारनि गेजेरावनो रिलिज खालामगोन होननानै फोरमायदोंमोन दाब्ला बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों हगारगोन होननानै दा नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड बिथांमोना साननैसो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो आरो नेक्स्ट आपडेटआव दङ ASK बड' प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो हाखु दाखु मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन प्रेसमिता बसुमतारी बिथांमोनखौ स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि मोननैसो भिडिअनि सुंद' आपडेटआ बेखिनियानो मोनदे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्ला